बहल फिथाइ खानानै लाबोदां लोगोफोर आङो दैलि मार्केटआव फानहैसै 6 केजिसो जानो हागौ दैलि मार्केटआवहाय एसां दखानखौ बे हारसा गथ'खौ नायनो दोनथ'बाय आङो नै बेनो बहल फानफैदां नै बायद'आ सुनानै लाखिजोब्बाय औ दखानावबो हाबा माबो हाबा हरनोबो मालाबा जानोबा हरगोन आं हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन मादैया दुखु गोनांहाय सनाफोर नै नोंथांमोनखौ हमिय'पेथिक दखाननिफ्रायसो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय भिडिअआ दिनै बेलासियावसो लादों जानाय समाव थाबथायाखैमोनहाय लोगोफोर आंना ओमफ्राय नै बेलासिनानैसो माबा खें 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 थाबथाबाय गारमायाव नासु थाबथादों लोगोफोर ओमफ्राय गारमायाव नासु थाबथाबा हमिय'पेथिकनि मुलि जानांगौ लोगोफोर नोंथांमोननो शेयार खालामथावथाव आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो नासु थाबथानाया हमिय'पेथिक मुलि जाबा हामो सनाफोर नोंसोरबो लांफैनानै जानो हागोन सोरबाफोर जाबा नै लोगोफोर मुलिखौ मोनबाय हमिय'पेथिकआव सु थाबथाबा सुवा उलिनाय बिदिखौ जानांगौ सोरनाबा थाबथादोंबा ओमफ्राय बेखायनो आं नोंसोरनोबो खोन्थाबाय बायसान्स थाबथाबायबा हमिय'पेथिकआव मुलि लानानै जा गरबा गरबा जानांगौनो मालाय माबा माबि खालामना हरबाय गरसे बारा जा मालाय मा जानोब्रा नै किलौ किलौ गोदैसो ओमफ्राय बेखौ जाबानो सुवा उलि ना मायो मोनथिया आगोलबो जाखांबाय बिदिनो ओमफ्राय प्रमान मोनो आरो नोंसोरबो सोरबा जायोबा बिदिनो जा हमिय'पेथिकआव थ' थांसै लोगोफोरहा बेग नायनो नागिरदों आंना नै बेगा जिलाला गोदान नागिरनां र' नैबेखौ फसायबाय आं फसायनाया ओमफ्राय रांखौ गोबां होनदों नायनायसै आरो दा मा होनो आंहा दिनै लिपस्टिक गोदान बेग गोदान लादोंहाय लोगोफोर 400 होनलाबायदों बेनो 400 होनलाबायखादों हे बिसि হয় रे भाई पूरा लोग 300 টাকা আমি গরিব মানসি কম সমে নিম লেটার সেটার না লাগে আমার এইটাই চলে 380 দিও ओइ बे लाफाया अबाव फोनाय बाल बे लाफाया दलहायाव फोनाय नोंनि खोलाहा बे दलहायाव फोनाय आंनि खोलाहा नङा आंनि साहा औ साहा बान्दा कफि गिदिर गिदिर जाग्रायाव फोनाय आरोना र'हाय जानांगौ र' गाबोन लांगोन आं दिनै लांथ'ला नै लाफाया मोजां मोजां ओंखारहांबाय मासेखौ बे रथ'खौ लादो मासेखौ फिसाखौ लादो औ औ ओइ ছোটটা দে আরো এইটা एसे लोगोफोर नायलाय मादैया मेंख्लख्लब फुटपाथआव जिरायना मा जागासिनो सिबा फुङावनो जानानै ओंखारलांनाय उखैनानै मालपवा मोननै जाबाय आरो हेल' सनाफोर नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय सनाफोर दहाय संनायाव नुखाबाय ना कमन खारखौ ग्रेभि संदों जेबो गैया ओंख्रिया ओमफ्राय बेनो गोथाव सनाफोर ओरैबादि गोथाव जाखादों ओंखाम उखैनाया हाथारला खिन्थु आंनि जानाया दिनै मोनानिसो दे सनाफोर गुदुंथारलै रायलायनो रोंगौलायला जानायखौ हास्ला बिनि थाखायनो सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो सनाफोर नायलांदोलाय दिनैबो मादैया नै नाया गिदिर गिदिर जाथारदों अबाव मा जादों मा दामबाय थादों बिफा मा प्रग्राम जादों ना कमन काट लोगोफोर दावलायनायसो
ओरैनोबा ना सुथाबथारदोंहाय आरो दिनै जाबावबाय नाखौनो नै बिदै दङ बिदै ना जाबाथाय दिगदार थाबथाला थुबथाला जायो जालानो जासिहरनाय फिसाजोआ मानो होनना बुंबा बिसोर ना होनबाथाय जामबायो बिमाया गोरलैनिफ्रायनो ना लायै लायै जाहोबायना आंगायबाय फवासेनि एसेल' खम हाखाजोबदों आं ओरै हाब्रामनानैसो संदों बिराद रस गोनां मोनजादों बोरायासो ओंखाम होफैलायथारबायहाय आंना उफाय गैया भिडिअ बानायबाय माथो होनबावनो ओंखामा गोथाव मोननानै लाबावबाय एसे गोदोहाय हाबायावनो समायखिरा लाखानाय दंहाय लोगोफोर सोर सोर बावदों सोर सोर मोनखानाय बिसियाइखौ फिसाय गायखौ बिसि ज' अनलायना रानलायना मावनानै जानांगौ होनखानाय ओंखायनो दिनै बे आंनो होलायबाय आंबो बेनो होयोना आहा नोंसोर थांगोन ना आयौ गन्थंआव होनोसैमोन नोंस्रा थांगोन ना फिसायासो मावना होयो मावना होआ सनाफोर दा भिडिअ खालामबाय नालाय खालामना होदों जाबायलै मा फैबाय थाखो बेखायनो आं मालाबा मालाबा होनो गोदो समाय लाखानाय दंखायो आवाथि सावनायाव होननानै रायजो राजाखौ साखि साबोर लानानै नों हायैखौ आं हायो आं मावनांगौ आं हायैखौ नों मावनांगौ होननानै बुङो रावबो गैया दालाय बिसि फिसाय सानैल' बिसियाइखौ फिसाय फिसाय मावा बिसिया मावा सोरथो मावनो गथ'फोराथ' फरायनाय टाइम ना बिसोर जेबो मोनथिया ना खम्बल खारबा आं बिराद गोथाव मोनो खम्बल खार ना खमन खार होनो खम्बल खार होनोहाय जोंहा
गोसा बानलुआ नङा लकेल नों बानलु जायाखै जाना आंना गोसाथार दे दहाय फुङाव जानाय आलौआखैनो खिन्थु दाना जि आलौदों आक्रमण खर'खौ ना खमन खारा सु खम जायो ओमफ्राय थख' थख' जानो बिराद मोजां गोदै गोथाव जायो मोजां मोनो आं मासे मासे ना खम्बलखौबो बिदि जानो खम्बल खार खर'खौ मारै जानाय एबार गासिबो जाजोबो आङो